इंटरनेटनि जुगाव जायफोरा भाइरेल जायो बिसोरनो फेमास जायो ओमफ्राय फैसा खामायनो हायो ओमफ्राय बे भाइरेलखौ सोरबाया मोसानानै खामायदों सोरबाया गान खननानै खामायदों सोरबाया भाइरेल जादों आरो सोरबाया बुजानानैबो भाइरेल जादों नाथाय अल इन्डिया सोमावग्लुंनो हानाय मोनसे भाइरेल जाथाय जादों थांनाय जुलाइ दानावहाय बेनो जाहैबाय BabyDoll Archi बै समावहाय बियो बेबायदि भाइरेल जादोंना माखासे क्रिकेटार्सफोरखौबो बियो फेजेनदों फलोवार्स गेन खालामनायावहाय भिउस मोननायावहाय आसलते BabyDoll Archiआ आसामनि होननानै मिथिनाय जादों BabyDoll Archiजों केन्द्रा लास आमेरिकान एडाल्ट स्टारनि जे पिक्चार मोनसे फैदोंमोन बेखौ नुनानै बिनि भाइरेला बांसिन जासिनदों ओमफ्राय मानसिफोरनि गोसोआव बिबो सोमजिदों जे बे BabyDoll Archiआबो बे आमेरिकान इन्डास्ट्रियाव हाबनोसै होननानै बेजों लोगोसे जेब्ला जोबोर भाइरेल जायो अब्ला आरोबाव बिनि लाइफ स्ट'रियाबो सोराङाव फैयो बुंनाय जादों जे BabyDoll Archiआ GB र'डआवहाय 6 बोसोर खाथिदोंमोन एबा बेयाव थानांदोंमोन ओमफ्राय बियो बेनिफ्राय उदां जानो थाखाय 25 लाख रां होनानै उदां जानांदों एथ' गाज्रि परिस्थितिनिफ्राय बाहेरायाव फैनानै आमेरिकान मोनसे इन्डास्ट्रियावहाय आगान होनाया जोबोर गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै बांसिनानो सानदों ओमफ्राय बांसिना BabyDoll Archiखौ मोजां मोनदों ओमफ्राय नायनो लुबैदों ससियेल मिडियायाव गोसारनाय माखासे पिक्चार आरो भिडिअफोरखौ नायनानै सोरबाया बुंदों जे बियो AI आभातारसो जानो हागौ बिसोरनि बायदिब्ला बिनि थाबायनाय मिनिनाय बिसोरो नेचारेल नुजायाखै बेनि थाखाय बिसोरो बुंदों जे बियो AI आभातारसो जानो हागौ गासैखौबो सिरि दोननो हादों जेब्ला डिब्रुगड़आव आसामआ सासे हौवा जातिन बराखौ एरेस्ट खालामो बिथांनि एगेन्स्टैहाय गावनि एक्स गार्लफ्रेन्डआ साइबार डिफेमेशन केसबो होनाय जाखादोंमोन बे केसखौ लानानै बिथांखौ पुलिसआ अरेस्ट खालामनाय जायो बे BabyDoll Archiनि गासैबो काहानिखौ बे जातिन बरा मुंनि सासे सेंग्रायानो सोरजिदोंमोन आसलते काहानिया बिदिमोन जे बिथांनि एक्स गार्लफ्रेन्डखौ बियो रिवेन्ज लानो थाखाय मोनसेल' पिक्चार हगारजेनदोंमोन नाथाय बेखौ जोबोद भाइरेल जानायखौ नुनानै जातिन बराया मा खालामखो माबोरै आं बेखौ बेजोंहाय फैसा खामायनो हागोन बिदि साननानै बियो बांसिनै मोजांसिननिफ्राय मोजांसिन बियो भिडिअस ओमफ्राय पिक्चार हगारनो नाजाबाय बे गासैखौबो बियो AI नि हेफाजाबाव खालामदों जेरै मिडजर्नी बेफोरखौ लानानै दा लोगोफोर बेफोर काहानिनिफ्राय जों मा बुजिनो मोनो जों बुजिनो मोनो जे दानि इन्टारनेट जुगाव AI डिप फेक्सनि जुगाव जोङो जेखौ नुयो बेखौ सैथो होननानै फोथायनो नाङा जोङो रेलेभेन्ट सर्सेसफोरखौहाय नायनो सोलोंनांगौ जे जोङो इउटिउब एबा फेसबुकआवहाय सोरबा बुंनाय एबा पस्ट नुयो बेखौहाय जोङो भेरिफाइ खालामनो सोलोंनांगौ जों जेरै नुदों बिदिनो फोथायनो नाङा बे BabyDoll Archiआ जोंखौ बे लेसनखौ होलांबाय आरो जों बेखौहाय माब्लाबाबो बावनो नाङा